बेफोरबायदि मावबाय थानायखौ रावबो बेखौ माबा खालामा जेरावखि मा खालाम मबाइल थबाइल बुख्रुबना हो मानसिखौ आथिं आखाइ बुख्रुबनानै न'आव लानानै थां गावसोर मा खालामथों जोंनि न'खरा रिक्स गैला बाहाय बिदिथ' जोंथ' बहा खालामनानै बिदि आरो मानसिखौ बुला बिदिथ' माबा हायाना जोंहाबोथ' दाय थागोन अनेकबार मान सनमान सेस जाबाय खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौ बांसिन फिन बरायफिननाय थाबाय थ' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो भिडिअखौ एसेनो हमनो हाखाबाय जानांगौ दायो ससियेल मिडियाआव गोसारबाय थानाय बर'नि एक्टर सुबर्न बसुमतारी बिथांनि जा भाइरेल पस्ट बे भाइरेल पस्टखौ जाय सिस्टारा फोसावदों माने उत्तरा एसबि बसुमतारी होननाय मोनसे फेसबुकनिफ्राय फोसावनाय नुदोंमोन थ' दायो बे फोसावनाया नंखाय होननानै हिनजावसाया बुंफिननाय नुनो मोनदों बिथाङा बुंनायमोन बायदिब्ला मोनसे टेनसनाव दङमोन होननानै बुंदों जायनि थाखाय सुबर्न बसुमतारीखौ गाज्रि लिरनानै पस्ट होदोंमोन होननानै बुंदों आरो बिथांनि सायाव जा बुंदों गासैबो नंखाय होननानै दायो बिथाङा फोसावनाय नुनो मोनबाय लोगोसे बिसोरनिनो न'खरनि सोरबा सासे मानसिजों रायलायनाय मोनसे कल रेकर्डबो गोसारगासिनो दङ बेखौ आङो फाननाय जाबाय बिमायाथ' हनै खर' गाज्रि जाबाय आरो बिफायाबो हनै जावलिया बायदि जाबाय लोङै जायै सानफ्रामबो थायोबा बेफोरखौ सोर मा रिक्स लाबावनांगौ दे उफायथ' गैयाना जोंहाबो मान सनमाननि खोथा दङ दा नों लगे आजिखालि ससियेल मिडियाआव ओरैबायदि स्पिड खारो दा स्रां जाबाय दे बियो बेफोरबायदि मावबाय थानायखौ रावबो बेखौ माबा खालामा जेरावखि मा खालाम मबाइल थबाइल बुख्रुबना हो मानसिखौ आथिं आखाइ बुख्रुबनानै न'आव लानानै थां गावसोर मा खालामथों जोंनि न'खरा रिक्स गैला बाहाय बिदिथ' जोंथ' बहा खालामनानै बिदि आरो मानसिखौ बुला बिदिथ' माबा हायाना जोंहाबोथ' दाय थागोन अनेकबार मान सनमान सेस जाबाय गाबोन बिमाया मा होनहरदों बिमाया खर' गाज्रि जाबाय बेनि बिमाया बेनि दारैनो खर' गाज्रि जाखानायखा बिसास खालामजाला नोंसोर नंखायसो नंदों आं अनेकबार जोङो बिसिजाय बेखौ आबार खालामबोबाय गोदो फिसाला गोरलैनिफ्रायनो माबा मेलेरिया टाइफयडजोंनो खर' गाज्रि जाबोखानायखा ओरैहाय दोनोबा बियो थैबायसोमोन जों लाबोनानै बेखौ फाहामनायखायसो दासिमबो जाम्बियैनो थांनानै दं बिनि बिमाया जोंहाबो मान सनमान दंना मानसियानो गावबा गथ'आ एसे खर'आनो थिग नङा नामालाय मान सनमानाथ' दं बयहाबो मान सनमान दं बाजै गावबो खर'आनो थिग नङा नामा गथ'आनो गोदोथ' बिदि नङामोन गथ'आ नैबे माबा एलबाम गानाय माबा गानाय बेफोरबायदिनिफ्रायनो गाज्रि जादों सोर जों लिंक लादों जोंथ' मिथियाना एलबामखौथ' गाखाथाराखै आगोल बियो ओरैनो गायाखै गानाया गायखाथारा सोरबा लेंहरदों मादों ओरैबायदि होननानै बुंनाय खोनादों आंनोबोथ' बियो एलबाम गानाय भिडिअ गानाय मोनसेबो जेबो गैया बे गावनि एसे फाव फान्दायनानै जोंखौ नाम मख'लाजोबखानायसो बै समावबो थेवबो जोङो जेबो सानाबालानो दे जाबाय केसल' जोबथोंसै बिदि होननानैसो मानिनानै थालायलायखानायखा ओमफ्राय दा आरो बिदि खालामबावोब्लाथ' गथ'ना गाज्रि जागोन ना जोंहाबो मान सनमान दङ जावले बिदिथ' माबा जायाना नोङो ओरैबायदि होनदो फेसबुक पेजाव हगारना हो बेफोरबायदि खर' गाज्रि गथ'नि खोथाखौ लायोबा जाम्बा जाम्बिसो जागोन गोरोन्थि जागोन बेफोरबायदि होना हो पाब्लिकआथ' बेखौ आं होनबा मानिनाय नङाना बे गावसिनि बिमानि बा माबानि बिमा बिफा नङाबा गामिनि गावबुराफोरसो होननांगोन नाङा नोंनि फेसबुक पेजाव पस्ट खालामना हो बिदिनो बेफोरबायदि खर' गाज्रि बियो जेखौ सानो बेखौ ओरैबायदि मावो बेफोरबायदिल' होन खिन्थु बोरैबा जुदि नोंनि हगारनायाव आब्रायै माबा मोनसे हगारबावबा बेखौ जोंनि न'खराबो दायथ' गैला जेरावखि मा खालामो खालामदो मा साइसनि गथ'लै बेलाय बिराद आसरित मोनबाय जोंहाबोथ' मान सनमान दंना फिसा फिसौ देरबाय जोंहाबो फिसाफ्रा कलेज फरायलायबाय जोंनि जाथि खुरमाया बेफोरबायदि जायोबा मान सनमान सेस जायोना र' आङो गामिनाव माबा हरगोरनि गामियाव बुंहरनि ओमफ्राय जेन'बा माबाथाराबा ओरै खालामनांगोन बाजै जुदि बेयो दानथाराबा मानिथाराबा गाबोन नोंसोरा जेनेबा खुरमा जाखायो नालाय नोंसोरनो एसे भिडिअ'आव बुंनानै खालामनांगोन आं थांगोन नांगौबा आं हाला अनेकबार आं जेनबाय बिनि माबायाव आं उकिल थुकिल माबा माबियाव हाबखाबाय आं बिनियाव भिडिअ'आव ओंखारनानै आं भिडिअ'आवबो ओंखारनो हानाय नङा आंहा फिसायाबो देरबाय मान सनमान सेस जागोन ना भिडिअ'आव ओंखारनानै जेनेबा नों नङाब्लाबो आदाया खालामना होनांगोन नङाबा आंहाबो मान सनमान सेस जागोन ना आदायाबो अनेक माबा खालामबोबाय खिन्थु आदा बाजैबाबो जों भिडिअ'आव ओंखारनो हानाय नङा जोंहाबो फिसानि लाइफ दंना जोंनि फिसायाबो कलेज फरायलायनायसो बिए फरायलायनायसो जों बेफोरबायदि मिडियायाव ओंखारनानै मालायनि थाखाय बिब'नि फिसाबाबो मालायनि थाखाय होनजायो जों दा देलाय नोंसोरो हजों गामियाव बुंहरसै दे हरै बिमा जाम्बिबाबो ओंखारना होगोन खर' गाज्रिबाबो बिमाखौ बुंहोनोसै होनबा आं गाबोन र' जों खिन्थु मिडियायाव ओंखारनो हानाय नङा मान सनमान सेस जागोन जोंहा फिसा कलेज फरायनाय जोंनि प्रिन्सिपाल मास्टार जोंनि फिसाजोंनो नाखि गुलि
माबा खालामनाय जोंहा असनमान जागोन दे ओमफ्राय नोंनि फेसबुक पेजाव हगारना हो आं पस्टआव होखाबाय दा औ बेफोरबायदि खर' गाज्रिनि खोथाखौ लायोबा मान सनमान सेस जागोन आरो बेनि खर'आ जायखौ होनबाथाय होनबाय थायो नोंसोरनो मिथिखाबाय एथ' गिदिर केस सालायबोनानै माबाबोनाय मानसि होननानै बुं बिमानि बिब' नों माबा बाजै आं बिनानाव जायो बिमानि बिनानाव बुंबाबो मानिखायाना बुजायबाबो बुंबाबो मानिया बुजायबाबो मानिया आंनावनो सब आदा मास लानानै लाफैबाय बेखौ आंनि फिसाजों एसे बुजायनाय होननायखौ खोथाखौ लायो खोमा होननानै अनेकबार आं बिनि दारैनो उकिल कर्ट अफिस गानांबाय आं बिनि दारै असनमाननो जों बेसेबां सहायबावनांगौ बेखौलाय आरो जोंनि न'खरा गोदोनिफ्रायनो बेमारिजों गोलैबोनाय न'खर गोदोसोनानै थाबोनाय न'खर दासिमबो हा हु दङबाबो बिसिनि न'खरा जौगाखां रोङा आंनि बिमानि बिदा न'आ आरो बिनि बिमाखौ फाहामबोबाय जोङो बेसेबां खस्थ' लाबावनांगौ बे गथ'आ मोसौ गियानखा बिमायाथ' आगोलनो मोनथिखानाय जोङो गामिनिफ्रायनो बिमाखौथ' नोंसोरबो नुबोखाबायना एकदम खर'आनो जाया मा होनो बिफायाबो खिथाखानायखा बिफायाबो खिथाबाय आरो बिफायाबोथ' एसे अख्रायानो दे आं गाबोन गामियाव रायज्लायहैनोसै नङाबाथ' उफाय गैला गामियाव रायज्लायनानै बिमा होयोना गावबुराफोर होयो मिडियायाव माबायाव होथोंसै आरो जेखुनु नोंनि फेसबुक पेजावल' हगारना होदो आंथ' जेबो होखाबाय दा उसुबिदा गैया माहायबा नोंसोर नागिरनानै जुदि मोनोबा बेखौ मबाइल थबाइल माबा चेकिं खालामनानै बुख्रुबना होजोब नों जेरावखि थाङा थांदो होनना हो बिसोरखौ गिनांगौलै बिसोर बिसिनि ग्रुपआ बे बेफारि ग्रुप ना बिराद गिनांगौ बिसोरखौ फासायजानो बिदिबो खालामजाया डेन्जार गिदिर गेंआव हाबबाय जानांगौ बियो बिसोरनि डेन्जार ग्रुपखा आं खोनागासिनो दंखायो ओरैबायदि बिसोरनि गेंआ डेन्जार ग्रुप जाखासिगोन दा बिसोरखौ नों बुनोबो हाया माबानोबो हाया डाइरेक्ट फासायबा आयेनानो दा हिनजावफोरनिल' फासायजानो गिनांगौ नोङो जोंखौ साननाङा उसुबिदा मोननाङा जोङो मिडियायाव ओंखारनो हाया आरो जोंनि फेसबुक पेजजोंबो जों हगारनो हाया आरो बेल' मोनसे खोथा एसे बुंहरबावबानो जाबाय हायोबा गामिनि सोरबा नाम्बार दं होननाया बेखौ एसे बुंहरदेरबानो जाबाय नाम्बाराथ' दं दा जों उसुबिदा ना दिनै खोनादों दिनैथ' हरनो हाया बे मानसिया जोंनि बाजैनाव फैदोंमोननो आं दहायनो फुङावनो फन खालामखादों आं खिन्थु बिदिखौ हगारदों हगारा आं जेबो मिथिया आङो बिमाजों रायज्लायनो मोनैया सप्ता खनसे जाबाय मा खालामदों मा मादों होननानै फन बुदोंमोन आं ओमफ्राय आं आनै मोननावसो दंफैयो आबैया आयं मोननावसो थांनो नागिरदों होननानै बिमानि नाम्बारखौ हरनायखाय आं बिमाजों रायज्लायहरनानै बिबैजों रायज्लायदों थेवबो बियो बावनो दङ बिमानै मोननाव जलायस्रियावनो दङ ओमफ्राय बेबा बेसे टाइमाव थांखो आंथ' मिथिलाना आंबो हरनाय टाइम हरबाय थानोबो मोना आरो एसे हरबाय थानो आरो फना खेनसे रायलायबाथाय आं हरखायानो दे बाजै आं रायलायहरगोन र' दे गामिनि सेंग्राफोरनो रायलायहरनि र' रायलायहर दे औ